बबेथिं थांनांगौ जाखोथाय लकेसना 10 मिनिट दंबावो सहैनोहाय आं माबाफोर जाना लाग्रोनोसै बिराद दै गांबाय हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय दायो आं दङ जाहैबाय ट्रेन स्टेसन नोंथांमोननो आङो स्टेसनखौ एसे देखायनि बेनिफ्राय आं बबेसिम थांगोन ओमफ्राय दा ओंखारलाबो आं नोंथांमोननो खिन्थाबावगोन दा आङो बहाय दङ बेखौ खोन्थाना लाग्रोनि आङो दायो दङ जाहैबाय नैबे स्टेसनावहाय ओमफ्राय स्टेसननि कन्डिसना ओरैबायदि आंनि ट्रेना बेजों फैगासिनो दङ आं थांगोन जाहैबाय ओरै थांगोन दा दसेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो बबे जायगायाव थांगोन नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो സമയങ്ങളെയാതെ നേരിട്ടെന്ന് തിരിച്ചറിയാം വാസ്തവം വായിച്ചറിയാം മാധ്യമ ദിനപത്രം ഇനി വരികൾക്കിടയിലെ ശരികളാണ് दायो गाखोबाय रायजोफोर ट्रेना मोनबायानो आरो खारबायबो नै स्टेसना 7था स्टेसन बारनानैहाय ओंखारहैगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ट्रेनाथ' थांगबाय दा देखायनायसै स्टेसनखौ नोंथांमोननो बेयाव ओंखारफैबाय आङो हालसारि होननाय जायगायाव थांबाय हनै आं गाखोबोनाय ट्रेना दा आङो बेयाव ओंखारलांसिगोन बाहेरायाव स्टेसननि बाहेरायाव ओंखारबोबाय दायो बास स्टेन्डआव थांनानै बास गाखोहैनोसै गरम बारा ना बारा बबेथिं जाखो बासटेनाबा नैबे बास स्टेन्डआव सफैबा मा जाखो बास स्टेन्डआ माबा मिथिला ओमफ्राय दाबो बासाव दङ खयथायाव सहैगोनथाय मिथिया ओरैबो दं नै एरिटे बास स्टेन्ड ना मा होनो बेखौ सफैबाय ओमफ्राय लकेसनाथ' 10 मिनिट दंबावो Take the next left to stay on Bus Stand Road, then turn left onto Canna, Matanor, Corn Road. लकेसनाथ' 10 मिनिट दंबावो बबेथिंखाय दा आं नोंथांमोननो बे बास स्टेन्डखौ एसे दिन्थिनि ओरैबायदि मोजां नै बास स्टेन्डआ दा बबेथिं थांनांगौ जाखोथाय लकेसना 10 मिनिट दंबावो सहैनोहाय आं माबाफोर जाना लाग्रोनोसै बिराद दै गांबाय ओरै मोनसे दखान नुदोंमोन आङो रेकर्डिंआव खोनासंनानैसो फैदों नालाय जायगानि नामफोरखौथ' गोसोआव थाया ओमफ्राय बिसोरबो दा खामानि मावगासिनो दं र' माबाफोर जाग्रोनायसै आं थान्दाफोर लोंग्रोनायसै ओमफ्राय थांनायनि लामाखौ खालामनोसै पुरिफोर जानांसिगोन अखासो लोगो मोनबाय नै लोगोफोर एरिटियाव फैनानै दा हाबसुना थानाव थांसिगोन जाग्रा लोंग्रानि दखान
ओरै स्टुडेन्टफोर दङ नै ओरैबायदि अखासो लोगो मोनफैबाय थांनायावनो गैया फुजाला दानिया नेथ'नांसिगोन दसे अखा दौदागोरनोसै जायगाया ओरैबायदि मोजांलै लोगोफोर मोजांथ' बहायनि अखा फैब्रबखो ओरैबायदि अखा फैबाय दसेया मानि अखा फैब्रबखो ओरै जाखोरा लकेसनाबो थगायबाय थायो मा लकेसनानो थगायबाय थादों Continue on Cannon, Matador, road for 8 kilometers. Boleh gira hari naik dia. Ultasो थांफिननांगौ जानानै दं लोगोफोर माबाया आंनि लामाया उल्थासो थांफिननांगौ जानानै दं 8 मिनिट थांफिननांगौ उल्था थाबायबायसो आं गारि भारा गारनो बानानै थाबायाबो दिनै सानसे जाबा गारियाव जिरायबाय थानाय जाबाय एक्सारसाइज जाथोंसै होननानैहाय थाबायनाय जाबाय आरो दिनैसो फार्स्ट टाइमलै केरेलायावहाय लोगोफोर गयसो जानो लुबैलायबाय आंनिया ना गय जासिगौ आं मोनला मा थाङैल' थांदो दाना नै एबा बेसे गोजान थाबायनांगौ जाखोलै फैयै फैनानै लकेसना नैबेयावनो जोबफैबाय नैबेयाव जोबफैबाय मानसिफ्रा महाय दंथाय मिथिया ओरैबायदि गरमनिफ्राय गोलोमस्रावजोब्बाय आं दासिमबो फैया दसे सम नेबावनायसै